लोगोफोर जोंनाव अमा बिखा बिथै संनाया मोनबाय आरो। हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ'आव अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबावलायबाय नोंथांमोन। अननानै भिडिअ'खौ दिनैबो नायलांदोलाय। लोगोफोर संनाय खावनाय लाहार फाहार खालाम नागिरलायबाय आंहा नोंथांमोन। नै नायदोलाय, नै अमा बेदरखौ आराम सुनानै लाबाय। दिनैनि ब्लग भिडिअ'आ बेनिफ्रायनो जागायनोसैलाय नोंथांमोन, नायदोलाय। नै ओरैजाय सारायाबो दुंबाय, अर जरायनानै सारायखौ जानखाबाय आरो। अमा बेदर फ्राय संनोसै, ओमफ्रायो सबाय जल खालामनोसै आरो, सबायजों नाथुर। नै आंना दा थावा होजासिगोन आरो। सनाफोर नायनो बायाबा दिनैबो नायदोलाय। ओमफ्राय चेनेलाव दिनैसो गोदानै नायसनफ्लांबाय बायदोंब्ला आरो अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आरो बायाबा बेल आइकनखौबो खेबसे नारदोनानै होलांदो आरो लोगोफोर। नै दा संनोसै आङो आब'आ। नै बेदराबो मोदोम गोजा दिनैहाय, मेजेमा एसे खम, ओमफ्राय बिथै होनानैसो संगोन आरो। नै बिखाबो, आं बिखाखौबो रुनानै लाजोब्बाय, बिसोरो बिखासो। दा सामब्राम सेरनोसै। बेखौ बिथैजों संगोन आरो। बेखौ मोजां एवग्रोनोसै, बिथैखौ दा दसे उनाव होनोसै। लोगोफोर आं बेदर गोजा मोजां एवग्रोखागोन आरो। बेखौ दै होगोन, दा हालदै होनोसै। लोगोफोर जोंना बेदर एवफिननाया जाबाय, आङो दा दै होनोसै। दै होजानाय जाबाय लोगोफोर। नै बेदरा दा ग्लब ग्लब गोदौबाय, आङो दा नै बिथैखौ होसिगोन। बिथै होनानै दसे गोबाव संबावगोन आरो। बिथै हरनोसै। बिथै होखांबाय, दसे गोबाव संबावनोसै आरो खोबहाब खोबहाब। लोगोफोर बेदराबो थाब मोनो नालाय। लोगोफोर नै ओरैजाय सबाय ओंख्रियाबो मोनबाय आरो। सबायजों नाथुर, मगा दुन्दिया होलायनो आंहा मोदोमफ्रुनो। सबाय जलाबो मोनबाय। बेदरानो मोननांसिगौ। लोगोफोर नै आंना अमा बिथै संनाया नै मस्ला मस्लि होजासिगोन आरो। मस्ला मस्लि होजोबसै आं लोगोफोर। आङो सामब्राम गुफुरखौ लंथंखुवासै आरो, नै ओरैनो देख्रुबबाय लोगोफोर। सामब्राम गुफुर देनाय होनोसै।
पाउडार देनाय जासै नेक्स्ट गरम मस्ला देनांसै दसे खोबहाबनानै दोनसै आरो लोगोफोर जोंना अमा बिखा बिथै संनाया मोनबाय आरो जोंहा अमा बिखा बिथै जायो एसे गोबावसिन आरो अमा बेदरखौ जाबाबो बिखा बिथैखौ जाथ'वासिनो आरो बांसिनानो ना जानाय जायो नालाय जोंहा बिनिखायनो बिखा बिथैजोंनो जानोसै आरो लोगोफोर नै मोनबाय आंना टेस्टि ओंखारथारबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोननानै गाइखेर फुदुंबाय आङो नै गोदौफावबाय आरो एसे खापसे गलांबाय नै लोगोफोर आंहा दा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै नै अमा बेदर बिथै ना बाथोन नै सबाय नाथुर लोगोफोर आंहा दा जानोसै नै